Hello लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बानायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोसे आसा खालामहरनाय थाबाय आंनि चेनेलाव जाय साबस्क्राइब खालामनाय गैया गोदानै नायदों साबस्क्राइब खालामगोन होननानै इनिफ्राय दायो आङो लोगोफोर मैथा खाहैनो नागिरदों आरोना बारियाव न'नि बारियावनो इनिफ्राय मैथाजों नाजों ओंख्रि जागोन दिनैहाय माने बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामनोसै होननानै सानबाय आरोना थ'दो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै नै मैथाया खानोसै udah ini mantap nih tuh दानिया आङो ओंख्रि संनोसै नै नाखौहाय आङो सायखांनानै सुखाना लाखाबाय आरोना भिडिअ बानायदिया आङो सायनायखौ इनिफ्राय नै मैथाखौबो सुखांनानै लाबाय सायनानै दायो संनोसै आङो थाव होना लानोसै नाखौ होनसै नै दानिया नाया फिसा फिसा आरोना नै ना फिथिख्रि ना थेंगोनाबो मासे मानै दङ माने गामिनि आफा सासेया फानफैदोंमोन दहायो बेखौनो लाखिदोंमोन आङो फिसा फिसासो मैथाखौ एवहरनोसै नै दानिया नाखौ खांनानै दोनथ'बाय आङो नै इयाव बेनिफ्राय नै सामब्राम गुफुरखौ एसे होना होनोसै होनोसै संख्रि होनसै हालदै दानिया ना होनोसै नै नाया गेब्लेबाय आरोना एसे बारा थाजा नङामोन ओंखायनो माने गेब्लेबाय नै
दैखौबो होना होखानोसै नै मामी मेथाइ जानाया खुदै गजोबबाय मामी ये हायाव गोलैबाय जेजे नांबाय बेखौ जावा होनदो बेखौ जानांला दै बेखौ बोरैबा खुगायाव गलांगोनलै मामी खुदैखौ फुगारना होनि आं जेजे नांजोबबाय ललिपप जानायनि गस्लायावबो नांजोबबाय सेस मेथा जाजोबबाय थि सि गस्लाखौ सुनांसिगोन मामी मामी दादानो दोना दादाया अबाव थांदों अबेयाव ए बि होननो थांदों पापाया अबाव थांखो ओमफ्राय अबेयाव बुंआव थांबाय आबौआलाय आबौआ अबाव थांदों बयबो थांजोब्बाय जों बिमा फिसा सानैल' बिमा फिसाजो सानैजोंल' दङ मामिजों आंजोंल' ना मामि दिनै सि इदि खावलायाव मानो फुंखोहाय मामि हरदो जालाबा गारहरनोसै होदो नै मोनबाय लोगोफोर आंनि मैथाजों नाजों ओंख्रि संनाया नै जाबाय आरोना दानिया मोनखांजोब्बाय आंनि ओंख्रि संनाया बेनिफ्राय आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर